everyone, Bidin Vlog YouTube channel नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअआ जाहैबाय जों दिनै न'आवनो मालपुवा बानायनो नागिरदों। लकडाउन जानानै मोनजाया गोबाव जाथारबाय, दखानफोर बन्द जाजोबनानै, बेनिखायनो जों दिनैहाय न'आवनो बानायनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौल' स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। दाना भिडिअखौ गोबाव खालामालासे जागायदिनि। लेट्स गो। बेयो मैदा आरो